Hello everyone, welcome back to channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। नै जोंहा गारिफोर थांनो ओंखारलायबाय। गारिफोराव माइ मिलाव हैनि। थ' दे नायलांबाय थादो नोंथांमोना थांगोरदिनि। नायगोन नै कालिपुखुरि थांग्रा लामाया अबस्थायानो गैया। गोजौ गाहाय हाखर हाला माबा माबि लांबाथाय बे नारखोनो मानसि नांखाथारगौ, हारसिं हाखाथारा। नैबे जाबाय शिब मन्दिर, शिबर जाथियाव जायो, बेयावबो एसे गोगोमानो। जेरावबो हाखर हाला। ओमफ्राय नै हस्पिटाल, गामिनि हस्पिटाल मोजां, खम समावनो आरामसे ट्रिटमेन्ट खालामनो हायो। उन्दै उन्दैफोरनि टिटि बिजि थुनाया बेयावनो। मोजां। नायगोन नै जेरैबो माइ माइ माइ, ओरैबो ओरैबो फैलावखा सोमखोरनो। फुंनि टाइम, बेलासिनि टाइम बेरायनो मोजांखा, थान्दानो। नायगोन जेरैथिंबो माइजोब, गोथां नुखायो। नै कालिपुखुरि मोनसै, नैबे मिला बेनो। ओमफ्राय मोनबायानो कालिपुखुरि, बेनो कालिपुखुरि बाजार। नोंथांमोनानो कालिपुखुरिनि पस्ट अफिसखौ खोन्थानि आङो। नैबे जाबाय पस्ट अफिस, जोंना बेयावनो गोलैयो पस्ट अफिसा, कालिपुखुरि। ओमफ्राय ओरै बाजार गेजेराव हाबैसै, बेदर दखानाव बेदर एसे लाहैनि, मा मा बेदर दङ। नै दाउ लाबाय। अमाबो दंमोन, अमाखौ लायासै, सोरबा सोरबा जालायलाया नालाय। दिनै नै हांसोबो ओंखारलायबावदों। लाखांबाय। ओमफ्राय दानिया माइ मिलाव थांसै, माइ सौनायाव। मोनफैबाय, बेनो माइ मिला दहायनिया। जोंना बाबाया माइ सोगासिनो।
ओरैबायदि हाद्रि माने बाबाना खानाय दारि मुसुगुर गुफुर जाबोजोबखादों। ओमफ्राय नै माइ सौग्रायानो गैजोबलाया, बिनिखायनो बाबायासो लुसन हरलायनांबाय। गुफुर गबोखाबाय माइरङा, जा मोजां गखायो। ओमफ्राय बाबाना गस्लायानो सिजोबलायबाय, नै गोलोमनाया जा गरमखामोन। नायगोन नै मिल सेरावबो ओरैबायदि माइ दंना बुंनांला आरो, जेरैथिंबो माइ, ओरै नायबाबो ओरै नुगोन, ओरै नायबाबो ओरै नुगोन। दाखालिनि बारजों गेलेमनाय बेनो मिला, जोंहा लाबोबाय थारासै, बेयावनो सफैबाय थायो। ओरै बैथिंजायनो देवल फुजा जाग्राया। ओमफ्रायथ' रेडि जाजोब्बाय, बजाय होनानै लांनांसिगौल'। जोंना बेनो लांग्राया फैबाय। नै देलै होमबा नायलांबाय थादो। नै सफैबाय न'आव। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोनानो माबा मोनसे देखायनो र'। बबे खनानिफ्राय मा बार फैखो सेस खालामलांजोबबाय। बे जायगायावसो बाव लांदाङाव जाबावा, बबे खनानिफ्रायबा फैखो सेसनो। बार फैथावगौ जायगायानो गैबावा। देलै होमबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। गोलोमजोब्बाय, अबस्थायानो गैला, दुगैफिननांसिगोन। दुगैखांबायमोन आङो। दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो चेनेला गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो। दे गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। टेक केयार, बाय बाय। Second night I've dreamt about you, babe. I don't know how I should tell you, babe, that lately I get lost thinking about you. I admit that I can't be without you. The air that I breathe doesn't mean